लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फेसबुक पेजनि बेंक एकाउन्टनि सेटआप खालामनायनि भिडिअ लानानै फैदों। दा नोंथांमोनावबो नैबेबायदि श' जानानै दङब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै सेटआप खालामनानै लाबानो जाबाय। जानला मोनला भिडिअखौ नायजोबालासिनो सेटआप खालामोब्ला नोंथाङा उनाव आर्निं खालामबाबो बेंक एकाउन्टआव फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा आं मा अपसनाव माखौ सेलेक्ट खालामदों नोंथाङाबो बिदिनो होना लाबानो जाबाय। आं नैबे गेट फाइड अपसनाव खनसे थुनानै होनसै, बिनि उनाव नैबेबायदि अपसन नुजागोन। दा बेयाव दङ लिगेल फार्स्ट नेम, लिगेल सुरनेम, ओमफ्राय डेट अफ बार्थ, बिनि उनाव कान्ट्रि। लिगेल फार्स्ट नेमाव नोंथाङा नोंथांनि नामखौ होनानै लादो, बिनिफ्राय गाहायाव दङ लिगेल सुरनेम, बेयाव नोंथाङा टाइटेलखौ होनानै लादो। बिनि उनाव गाहायाव दङ डेट अफ बार्थ। डेट अफ बार्थखौ नोंथाङा पेन कार्ड बा आधार कार्डआव नायनानै होनानै लानांगोन जाहाथे भुल जाया। बिनि उनाव नैबे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो। नेक्स्ट अपसनाव होनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, इन्टार बिजनेस इनफ'। दा बेयाव फार्स्ट अपसनाव दङ कान्ट्रि। कान्ट्रिखौ जोङो इन्डियानिफ्राय बा इन्डियानखौ होनानै लादो। बिनि उनाव सेकेन्ड अपसनाव दङ बिजनेस टाइप। बेयाव जोङो नैबे इन्डिभिजुवेल अपसनखौ सेलेक्ट खालामनांगोन। दा गोबां मानसिफ्रानो बेयाव आलदा आलदा अपसनखौ सेलेक्ट खालामो, बिनि उनाव प्रब्लेम जाजायो। बिनिखायनो जोङो नैबे फार्स्टनि इन्डिभिजुवेल अपसनखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। बिनि उनाव नैबे नेक्स्ट अपसनाव थुना होनांगोन। नेक्स्ट अपसनाव थुनाय लोगो लोगो नैबेयाव दङ इन्टार इउर इनफ'। फार्स्ट अपसनाव दङ लिगेल फार्स्ट नेम, बेखौथ' जोङो होनानै लाखाबाय। लिगेल मिडेल नेम दङब्ला होनानै लादो, गैयाबा ओरैनो दोनदो। लिगेल सुरनेमाव जोङो टाइटेलखौ होनानै लानांगोन। बिनि उनाव गाहायाव नुनो मोनदों डेट अफ बार्थ। डेट अफ बार्थखौबो जों होनानै लाखाबाय। नोंथांमोना बेयाव मा बिदों बेखौ मोजाङै नायै होनानै लाबानो जाबाय। इमेल एड्रेसाव इमेल होनानै लादो, फन नाम्बाराव फन नाम्बार होनानै लादो। प्राइमारि एड्रेसाव नोंथांमोना पेन कार्ड बा आधार कार्डखौ खाथियाव लानानै नोंथांनि भिलेज, पस्ट अफिस, डिस्ट्रिक्ट बेखौ मोजाङै होनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नैबे अपसनाव नोंथांमोना गाव गावनि पेन कार्ड नाम्बारखौ होनानै लानांगोन। नैबेयाव होनाय दंखायो पारमानेन्ट एकाउन्ट नाम्बार पेन, बेबायदि होनाय दंखायो। बेयाव नोंथाङा नोंथांनि पेन कार्डनि नाम्बारखौ मोजाङै नैबे होनानै लादो। बिनि उनाव नैबे टिक मार्क होनानै नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो। नेक्स्टआव होयोब्ला जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, नै बेंक ट्रेन्सफार, वायार ट्रेन्सफार। जोङो नैबे फार्स्टनि अपसनाव थुनानै गाहायाव जोङो फर्म फिलआप खालामनांगोन लोगोफोर। नैबेयाव दङ, नैबे गाहायाव दङ बेंक एकाउन्ट नाम्बार, IFSC नाम्बार। बेयाव जोङो गाव गावनि बेंक एकाउन्टखौ होनानै लादो। IFSC क'डखौबो नोंथाङा पासबुकआव नायनानै होनानै लादो। आं दा बेयाव IFSC नाम्बारबो होनानै लाबाय, बेंक एकाउन्ट नाम्बारबो होनानै लाबाय। बिनि उनाव आङो नैबे लिंक पेआउट मेथड, नैबे गाहायनि अपसनाव क्लिक खालामनांगोन। लिंक पेआउट मेथड, आं थिर आइकन होनायाव दा खनसे थुनानै होनोसै। दा बेयाव खनसे थुनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुजागोन, नै टेक्स भेरिफिकेसन। दा जोङो नैबे गाहायनि एड टेक्स इनफ'आव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, टेक्स इनफरमेसन गेट स्टार्टेड। लोगोफोर नोंथांमोना बेयाव आं माखौ सेलेक्ट खालामनानै दोनदों नोंथांमोनाबो बेबायदिनो सेलेक्ट खालामनानै नैबे नेक्स्ट अपसनाव थुनानै होबानो जाबाय। दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंना नैबेबायदि अपसन नुजागोन, नै कान्ट्रि अफ सिटिजेनशिप। जोङो बेयाव इन्डियानिफ्रायबा जोङो बेखौ इन्डियानखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। आं दा बेयाव इन्डियानखौ नागिरनानै सेलेक्ट खालामनानै लानोसै। बिनि उनाव जोङो नैबे गाहायनि अपसनखौ जेरै दं बिदिनो थानो होबानो जाबाय। बिनि उनाव नेक्स्टआव होदो। नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नै पारमानेन्ट एड्रेस। लोगोफोर नोंथांमोना बेयाव जेबो खालामनाङा, बेयाव डाइरेक्ट नोंथांमोना नैबे नेक्स्ट अपसनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आं दा नैबे नेक्स्टआव थुनानै होनोसै। बिनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, एड इउर माइलिं एड्रेस। नोंथांमोना बेयाव मोजाङै नोंथांनि एड्रेसफोरखौ नायनानै लाबानो जाबाय। भुल मोनदोंबा नोंथाङा इडिट खालामनानै लाबानो जाबाय। आंना दा थिगैनो दं, आं दा नेक्स्टआव होनोसै। नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनबावगोन। जोङो नैबे फार्स्टनि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै नेक्स्टआव होनानै लाबानो जाबाय। बिनि उनाव नै कान्ट्रि अफ टेक्स रेसिडेन्ट। लोगोफोर दा जोङो बेखौ इन्डियानखौ होनानै लादो। इन्डियाननिफ्रायबा आं दा बेयाव इन्डियानखौ नागिरनानै इन्डियानखौ होनानै लानोसै। बिनि उनाव आङो नैबे नेक्स्ट अपसनाव खनसे थुनानै होनोसै। दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबेयाव माखासे अपसनफोर नुनो मोनगोन। दा बेयाव होनदों सिगनेचार टाइप अफ इउर फुल नेम। लोगोफोर दा जोङो बेयाव सिगनेचार हिसाबै गाव गावनि नामखौ लिरनानै लानांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबे अपसनाव थुनानै होनांगोन। नै गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना नैबे नेक्स्ट अपसनाव। दा आं नैबे नेक्स्ट अपसनाव थुनानै होनोसै। नै नेक्स्टआव थुनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन, रिभिउ एन्ड साबमिटेड। लोगोफोर दा बेयाव नोंथांनि नाम, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि पस्ट अफिस बेयो गासिबो नैबे फर्माव श' जाजोबगोन। नोंथांमोना बेयाव भुल मोनदोंबा नोंथांमोना
साबमिट फर्म खालामनो नाङा। नोंथांमोना सिगां मोजाङै नायनानै लाग्रो, बिनि उनाव नैबे साबमिट फर्म अप्सनाव खनसे थुनानै होबानो जाबाय जुदि गासिबो थिगैनो दंजोबोबा। दा आं बेखौ नैबे साबमिट फर्म अप्सनाव खनसे थुनानै होनोसै। साबमिट फर्माव थुनाय लोगो लोगो नैबेयाव नैबेबायदि अप्सन नुनो मोनगोन, टेक्स्ट प्रफाइल। लोगोफोर बेयाव नोंथांनि नाम, नोंथांनि एड्रेस श' जाजोबगोन। दा नोंथाङा बेखौ नैबे डान अप्सनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि इनकाम टेक्स फर्माबो साबमिट जागोन। लोगोफोर दा आंना नैबेबायदि अप्सन नुजायोमोन। दा आं बेखौ दा रिफ्रेसाव होनाय लोगो लोगो आंना बियो गोमोरसिगोन। लोगोफोर नै दा आंना बियो गोमोरबाय। दा आङो बेंकनि खामानिखौ गासिखौबो फिलाप खालामनानै लाबाय। नोंथाङाबो जुदि दासिमबो बेबायदि अप्सन नुजानानै दङब्ला नोंथाङा बेखौ दासिमबो फिलाप खालामाखैब्ला बेबायदिनो फिलाप खालामनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा नोंथांमोना जायफोरा गाव गावनि फेसबुक एकाउन्टाव दासिमबो बेंक पासबुकखौ होनानै लायाखै, बेबायदिनो होनानै लादो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव बोरैबा गोदानै फैसनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान नोंथांमोननि हेल्पफुल भिडिअ लाबोबाय थानो हायो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।